नैबे एक्स एनडिएफबि होननानै बुंबा नैबे साननैसोनि गेजेराव सोरबा बिग्राय बसुमतारी ना खान्दा होननानै नाम आङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों। अबयसे आंबो एनडिएफबि मोन मोनसे समाव प्राय 34 इयार्स नांनाय समाव आधा जिबना आंनाबो थांदों माने फरायसा समनिफ्रायनो। दा बे समसिमहालागै दा सुक्ति जानायसिमहालागै 1986 निफ्राय 2020 सिमहालागै जाय बिग्रायनो मा ना मा आं बेखौ सिनायाबो नुफेराखैबो। दा बबे ग्रुपनिमोन ना सोरबा एनडिएफबिजों थाफानानै मावना लाग्रासोमोन नामा आं बेखौ बुंनो हाया। दा बिथाङा जेरैबायदि माने खोथा बुंदों जोङो माने बिपिएफआव जइन जानाय लोगो लोगो जोंनि माने मानाव गेदेर केबिनेट मन्त्रि दानि इउजि ब्रह्म बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिदों आरो लोगोसे प्रमद बर' बिथांखौ सोंखारिदों। दा एनडिएफबिनि मानसियाथ' जायफ्रा गोबाव सम नांनानै फैनाय बिदि बेक्तिगत आघातथ' बेबायदि रावखौबो आङो बुङाखै बा बुंनाय नङा होननानै आं फोथायनाय दं आरो। मानो होनना बुङोबा एनडिएफबिनि मानसिफोरा बांसिनानो माने सैथोखौ लानानै नांबोनाय आरो मोनसे माने जाथिनि कसाव नांबोनाय। ओंखायनो बेक्तिगत भाबे बेबायदि माने राजनितियाव थांनानै खोथा जुदि बुंलाबायहैदोंबा एक्स एनडिएफबिनिफ्राय बा एक्स एनडिएफबि फराम हिसाबै जि दङ दा एक्स एनडिएफबि फरामा दिनैहाय माने सुक्तिनि जेसेबांखिनि दफाफोर दङ बेखौ मावफुंनो हायैनि माने मावफुंजोबैफोरखौ आरो लोगोसे जेलाव थानाय माखासे एक्स एनडिएफबि दं बिसोरखौ बख'नायनि सार्थआव दिनै खामानि मावबाय थादों। दा बेखिनि खामानि मावना थानाय समाव बिथांमोना एक्स एनडिएफबिनि फरामनिफ्राय जि खामानि मावबाय थादों दा बिनि गेजेरावनो जुदि सोरबा बिग्राया खारलांदोंबा बे बेक्तिगत सार्थ गावनि बेक्तिगत माबा मोनसे मुलाम्फानि थाखाय खारनांनो हागौ नङा दा बियो ग्रुपाव थानानै खामानि मावनो हानायनि बिहा धर्ज गैया आरो। मानो होनना बुङोबा जों दिनैहाय गोबाव सम जोङो एनडिएफबि हिसाबै मावबोबाय ग्रुपआ मा बुस्थु पार्टिया मा बुस्थु आरो संगठनखौ जों बोरै सोलायनांगौ बेखौ जोंहा मोनसे गियान दं आरो लोगोसे एनडिएफबिनि फ्राय मानसियानो धर्ज दं होननानै आं सानो आरो। दा बेखौ नायनानै बिथाङा बेक्तिगत जिबनाव दा माने सिगांनि राजुवा माबाखौ लानानै बेक्तिगत जिबनाव सोलिनो थाखाय थानजाबायबो जानो हागौ आरोबा लोंनाय जानायफ्राव बांद्राय गफबनानै जिहेथु जोङो लोंनाय जानायाव बारा माने मोजां मोना एनडिएफबिनि मानसिफ्रा बारा मोजां मोना आंहा बेहा फोथायनाय दं। ओंखायनो बे माने लोंनाय जानायाव बांद्राय गफबनानै जिथु बिपिएफआ बांसिनानो लोंनाय जानायाव बांसिन सुबिदा होयोखाय आरो इउपिपिएलआ जिथु आबसु आरो एनडिएफबिनिफ्राय फैनाय मेक्सिमा नाम ओंखायनो आं फोथायो एनडिएफबि आरो आबसुनि लिडारफ्रा फ्राय दासिमहालागै लोंनाय बा जौ जुवाफोरखौ इसिबां माने जायगा होआ। दा बेनिखायनो बिथांमोना माने सहायनो हायाखै बेखौ गोरोबनो हायाखै बा एक्स एनडिएफबि फरामजों गोरोबनो हायाखै इउपिपिएलजों गोरोबनो हायाखै। ओंखायनो बेक्तिगत सार्थआव बा बेक्तिगत सुबिदानि थाखाय बिपिएफआव थांदों होननानै आं सानो आरो।